Này guys, naida Maligaon hono na ikhaba jai. Maligaon hazo jaga. Goजौथार नै गामिया. जों दा दसे बेरायफैदों आरोना बाजै आं. बाबुनि गस्ला सुदो ना मा होनदो? बाबुनि गस्ला सुदो? हाजो जागा नालाय माबाफोरदों लामाफोरदों समान जाजोबना दं. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बानायनानै थाबाय. नै दा जोंहा मालिगाव आरोना मालिगाव सकआव बेरायनो फैदो दसे बाजै आं बाजैनि माइबा बुस्थु लायनो नागिरदों गस्ला सुनाय ना मानाय. नोंथांमोना नायलांदो बिसोरनि जायगाखौ आं देखायलांसै. बाबु जों मायाव थांदो? आंनि गामिखौ खिथादो जोंना. kalita sok होनो. kalita sok. खोमसिथारबाय माने. Maligaon गोलैयो आरो. खोमसियाखैलै इखिजाय माने मालिगावन गोलैयोना. इखो? कालिकला होनो बेखौ नायदो. माने फिसा आरोना सिटिसि नालाय मोनसे ओरैनो फिसा आरोना. जायगाफोरखौ नायदो गाइस एसे मोनाबाय आरोना. जों मोनायावसो ओंखारखानाय जायो नालाय न'आव सिङावनो सानसे गाहाम थायो. माने जोङो माबा 2-3थासोआवसो ओंखाम जायो नालाय ओमफ्राय माने मोनाखाबाय आरो दुगैनायाव मानायावनो. गाइस नै kalita सकखौ मोनबाय. सफैबाय ना गौरां? kalita sok guys. Fैदो इयावनो बेरायनो. ट्रेलाराव फैदों बाजैया. सुहोखागोनसो ओमफ्राय माबाया आंलाय सुखानाय दंसो सानदोंमोन. नायदो सिलायनो फैदों. माने खुसकारिले कुर्ती न'खरनिमोन आरो मेक्सि नामा? लाइटि কিন্তু অকমান শর্ট করি মিতো गुसुं खालामनो नागिरदों आरोना सर्ट खालामनो नागिरदों गाइस. नैबे मादैनाव बैयाव नायनि बुमनायनि फै बुमनायनि आयौ हाबाब बुमां बुम हायो नरियो नै बुम ओइनो बुमायो बुमनायनो खोनायानो नै गौरां खोनाया बुमनायनो. हाय होनलाय इसल मा बुथुइलाय हाय न दे. Hi guys, ayo apa? Jalan semana tu. Cuma kena jaya, kena kelar nalai. Bukan ini bapak ni butia aku tu baju se, mereka nak bukus dia mana? Butia nang dengai na? Engan lai. Guys, ang Guwahati dongfैयो. Guwahati Maligaon dongfैयो आरोना. Ada frozen ni न'आव. बिसानाव आङो बेलेग खामानियाव फैदोंमोन आङो मोनसे खामानियाव फैनायाव माने बिसानाव हाबलांनाय जाबाय आरोना. ओमफ्राय बाजैया इसाफोरावबो गैया नालाय बाजै हारसिंल'सो थायो. ओमफ्राय आदाया बिसा दखान दं आरोना रेस्टुरेन्ट बेयावनो माने आदाया थांनाय जायो नालाय
साननैसो थालां होनायखाय माने आंबो थाबाय आरोना ओमफ्राय आंबो दा गाबोनो थांनाय जासिगोन गाइस नैबे सना थुमफुलाखौ गारनानै थांसिगोन आं ओइ बुमाय नैबे सना थुमफुलाखौ गारनानै थांसिगोन आरोना बाय होनसिगोन आरोना बिथांखौ नागिरबाय थांसिगोन आरो आनैयाबो होननानै ना बेस होनदो बाजैया हासिब लानो नागिरदों गाइस ओमफ्राय मेथाइ लांसै साहा लोंहैनोसै ना गौरां हासिब लानो नागिरदों नाम थानाया 50 थाखानो नाम गैयैया 40 थाखानो बिदिया मोजां माथो इसेल'थार नै गाइस बेयो नालेंखरनि हासिब इसेल' बेनो 50 थाखा 40 थाखा मोनोना सना बोदो फै गाखोबावबायहाय हासिबाव ओइनो लोगो जाहैथां ओइनो आब'दो लोगो जाहैथां Arenggiri Pharmacy Medicine Arenggiri good Hey, now was a look at it. Lemon buys an any movie, nay, money. Nay, guys, money. Name of Ania. Name of Ania. And Amman chicken down. Amman chicken name. National. No? Name go. On cigar. Mama like a visit. Mama like a someone like the boy on air. So we bye guys. Này, so we bye. Kêu rằng á bye bye. Nơi niệm cứ nói là sang kêu ta đi vậy. Này mệt thay mà bị làm sự vậy chứ nghe. Sao phải nghe lưng xì đàn vậy? Sụp bên á bà bố. Ăn hơn. Cái xương nó sụp bên bao giờ là nhớ. Dan tunai jasigan. Hai not bao giờ. Jangan isi untuk tu bayar lah. Jangan isi untuk tu bayar. Guys, isi untuk tu naik jadi video ko. Bye bye. Udah lupa mulai sigan.